ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों। हेलो, जों दिनै हाबा जानो फैदों रजे बसुमतारीनि ज्राम ज्राम अखा मिउजिक भिडिअनि फावखुंग्रिनि हाबा। गय जानायखौ लानोसै आं। जा मोजाङै जा। लाजिलायहरो माने सासेया। जाबाय ना आं जायासै। ओरैनो मोनदोंमोन दा बेदर जानाया। जाखांनानैसो लायो भिडिअखौ आंना। नै बेनो हाबा मन्दपआ, बेवहायनो हाबा खुंगोन। दा मोनायावहाय बारा गोबाव सम गैला, फैगासिनो दंखायो। हौवा गोदानाबो मोजां साजायनानै दोनखादों। नायलांबाय था जोबजासिम, दासो नुगोन मोजाङै। हिन्जाव गोदानखौ जों जाखांखांनानैसो भिडिअखौ बानायदों थारमाने। खैना गोदाननि बिदाया नै खुसिथार। बिदानावनि हाबा बिबोनां मोनसिगोनखाय। दिनैनि हाबाया खैना गोदानाबो समायना, साजायनायाबो समायना, आरो मेकआपफ्राबो ओरैबायदि पारफेक्ट जादोंखा। नङाबाथ' हाबा गिदिर गिदिरबा माबा फुदला फुदलिसो देलायहोनाय नुयो। ओमफ्रायो बिराद समायदों, बिराद स्मुथ जादों। रियेलावहाय भिडिअआवहाय एसेबां मोजां नुदोंना नुवाखै आं मिथिला, खिन्थु बहुद मोजां जादों आरो। नोंबो दंफैयो। Instruction होगासिनो दं, instruction। थानोनो रोङाखै बिसा। बिदि था होनगासिनो। एक्टरनि नाम दंना गैया आखायाव नायनो नागिरलाय। आरोबाव बिदि लोगो मोनगोन ना मोनला। सफैथारगौ दरा गोदानाबो लांनो थाखाय, ओंखायनो दसे मोजाङै खाथियावहाय रायज्लायबाय। हौवा गोदानखौबो एकदम नेनानै नायलांथारनोसै आरो जों लांनो फैनायखौहाय बेबायदि।
ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों जों माने थांहां जाथारबाय ओमफ्राय हौवा गोदाना टाउन सफैखाथारबाय न' खाथिसिम सफैनायखाय हाबावथारबाय आरो जोङो बे समाव हौवा गोदाना एकदम सफैथारनायनि सम ओमफ्राय बारा इसेबां आलासि गैलामोन ओमफ्राय नै डेपुटि चिफ सार बिस्रानि न' खाथियावनो रजे मोनहानि न'आ मोखांजों मोखांखौनो होनजायो बिथांमोनाबो फैदों आरो बिदिनो गोबां आलासिफोर फैदों जा सिम्पोल सादा सिदा थायो मेडामा बिसनिया जेसेबांबार लोगो मोनदों नुदों सिम्पोल एकदम सादा सिदा थानाय नुयो मेडामखौहाय बिराद मोजां जादों आं लायनि र' लामायाव फैथारबाय दानाबा जों हौवा गोदानखौ नेनो अन्थावथाव फिसाजोखौ बिदाय हरनांसिगोन हरखांनानै बोरै थागोन दे आदै दरा नायनो नेदों नुवाखै दरा नायनो नेदों जि लासै लासै बरायबोदों दा दामबोगासिनो सफैखौनो हाथाराखै दाबो दाबो नुहुरा गोरोबबोनो रोंला माथो ने बे जायगाजों नांथारासै सफैला नांगौखौबा आं हाथरगोन मिथिबाय आथिं सुबाय बिनानावफ्रा बिगुमैखौ जंखायदों बिबोनांफ्रा
ज्राम ज्राम हादों जुब जुब हादों थाजिम खालामदों बुहुमनि बिखा सिउ सिउ बारजों हायना नांदों दुब्लि बारिनि समायना महर दिनै बायदेमलाय सिदेमलाय मोसादों जेरावबो गोसो गोजोनना रंजादों